रागा जोंनानै आं बे भिडिअखौ बानायनो होननानै फैदों हो। बानायगोन आं रागा जोंनानै। बिराद आफादफोर दङ बर'नि गेजेराव, बिराद मोजां मोजां आफाद। बर' अनसाय आफाद आबोब घन्टानि आबोब बिगुर जा साला आबोब। आंनाबो तार जनायसो खर'आ, रागा जोंनानै बुंदों। आफादखौ सालायदों, नाम लादों आबोब। बा बिसोरनि माबाया बिराद मोजां लायनो, जेबोआनो गैलानो, खारबाय थायो खारबाय थायो हाबा जाखानाय हिनजावा। बेनि सायाव भिडिअ लानानै फैदों। साबस्क्राइब खालाम साला लोगोफोर, नायदे बन्धु, साबस्क्राइब खालाम नोंबो दे। जाला खारबायानो थायो खारबायानो थायो खारबायानो थायो, गाबोन दिल्ली गाबोन माबा नै गाबोन जालायगोन। आं बुङा नंबाबो भिडिअ लाबा नंबाबो लाबोबाय आं। आंनाबो तार जनायसो ना ब्रेना। देलाय आं मा बुङो बेखौल' नायलांबाय था। आं रागा जोंनानै बुंदों, घन्टा बिगुर सोरबा हामा मोनो मा मोनो, जावो केस होयो बाल होयो थख्रा होयो हो बुंखायोलै आङो बे बालाखौ जावनायाव। आं बेफोरबायदि मानसिफोरखौ मोजां मोनालै, जाथि फांग्राखौ। जुगानो मा जालांखो सयथ' आङो जेबोखौनो हमनो हाला। ओरैबायदि मा जालांखो जुगखौनो हमनो हाला। भिडिअ लाबा लाबा बेनि सायाव नोङो लाबोफ्लांबाय थायो। माबा हाबा जाखानाय हिनजावफ्रा खारबायानो थायो बर'फ्रा। मा जाखो खालि खारनाय खारनाय खारनाय। जुदि बिदि खारोमोनबा हाबाखौनो जानाङामोन ना। मा घन्टानो हाबा जानांगौ बेनि। मास मोनसेयाव सयथ' साबा सयजन सातजन खोनाबाय थायो खारनाय, खालि हिनजाव खारनाय। जुदि नोङो बे हौवाखौनो जुदि नांखायामोनबा, बे हौवाखौनो जुदि नोंनो मोजां मोनाखैमोनबा मा घन्टानो हाबा खालामनांगौ हो? मा घन्टानो हाबा खालामनांगौ? बिराद अयथासार जाबाय। खालि माबा हाबा जाखोन्दा गथ' सासे सानै थानाय, हौवाया दिल्ली बम्बाइआव खामानि मावहैनाय मायावबा मावहैनाय, हिनजावा सोरजोंबा ब्लद खारनाय, मुस्लिमजों खारनाय, बाङालिजों खारनाय, सोरजोंबा खारनाय, माबा मान सनमान गैयि बायदि जाजोब्बाय बर' समाजाव। मान सनमान गैयि बायदि जाजोब्बाय बर' समाजाव। मा गोसोजों खारो, मा गोसो लानानै खारो बेखौ बुंनोनो हाला। रागा जोंबाबो बुङा नंबाबो बोरैबाबो मोनो, बुंनो बुंनो लुगैयो। बेनि सायावनो भिडिअबो लाबोबाय आङो। बेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो बन्धुफोर। आं रागा जोंखाबाय बेयाके। बेफोरबायदि जानाङा मानसिनि जिउआव। मानसिनि जिउ, मानसियाबो मोनसे जिउ गोनां दाउ अमा बोरमाफोर बायदि मानसि सुबुं हारियाबो बेफोरबायदि। मानसिनि जिउआ माला जोबलांगोन जोबलाङा बेनि जेबो परिसय नोंबो बुंनो हाया आंबो बुंनो हाया। दानोबो थैनो हानाय गाबोनबो थैनो हानाय। जों दाउ बोरमाया जेरै मानसियाबो थिग তেনেকৈ। जों थांना थानाय समाव जों अखान्थि जानायखौ लुगैया। सोरनिबा धंस' जानायखौ जोंबो हास्थायनाङा नोंबो हास्थायनाङा। जि दोङो बेखिनियानो साफिसियेन्ट, बेजोंनो सोलिनो नाजा। नों सेस्था खालाम, थाखा फैसा गैया आरजिनो सेस्था खालाम। थाखा फैसायाव मानसिनि जिउआव बेसेबां गोदोर करोड़ थाखाया मालिकानो जा, अभाब अभिजुग जिबनाव केथियाव जोबनाय नङा बा जोबखाया। जुदि जोबोमोनबा रावबो दिनै बेफोरबायदि एसां खस्थ' खामानि मावामोन। अभाब अभिजुग मानसिनि हास्थायनाय मालाबाबो जोबा। मुकेश आम्बानिया जुदि करोड़पतिनि मालिक जानानैबो दिनै मानो बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थादों? बे गारगोमोन माने बेहाबो मोनसे हास्थायनाय दङ, ओरै खालामबा ओरै जागोन ओरै जागोन। थिग তেনেকৈ जों गाव जायजों जुलि जादों बेजों थानानै नोङो सोलिनो नाजाना। उमुखसो बे गुबुनजों खारगोन, गारजालाबायगोन, गोदाव सोराव जालाबायगोन। दाख्लै बावैसो माबा दिल्लीयाव मायावबा गाननानै फैजानाय, लाजिया फांजिया जाथिखौ फानजोब्बाय। हाबा जानाय मानसिफोराल' खारो, आं गासैखौबो बुङाखै, खारनाय मानसिफोरखौल' बुंदों आं। लाजिनोबो रोङा, मान सनमान गैया। उन्दै उन्दै बैसोआव हाबा जाना लागोन, घन्टा बिगुर कन्ट्रल हाया खारलाबायगोन जायजों मेजोंनो बिगुर, जायजों मेजोंनो खारगोन, जायजों मेजोंनो बदनाम जागोन। बालर घन्टा माखिने माबासो बुंगौमोन आं मबाइल नङामोनबा बालर। जोङोब्रा जाथिया बिराद लस जायो, जाथिया बिराद बदनाम मोनो। नों आं बायदिखौ लानानै मोनसे जाथि, नों आंखौ लानानैनो मोनसे समाज। बे समाजखौ नों सासेया जुदि गाज्रि खालामोबा आंनिबो गाज्रि जालाङो। आंनिबो बदनाम जालाङो। जों बेखौ मानो लुगैनो? जोंथ' बिनि बेफोरबायदि थाखोनि मानसि नङा, नङा होमबा? जों बेफोरबायदिखौ लुगैया, जों अराय मोजांखौ लुगैयो। मावै दाङै जा, जि मोनो बेखौनो लानानै गोजोनथा, मावबाय था, सोलोंबाय था, नाजाबाय था, आरामसे जिउआव जिउ खुंनायाव गोरलै जागोन। नोंलाय मा घन्टानो हाबा जाखांनानै खारनांगौ नोंना खिनाय? गाबोन समफोरनो आरो जालायगोन माबा मोनसे, आरो दिनै जालायबाय, गाबोन जालायगोन, समफोर जालायबाय, खालि खारनाय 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 मा? बेनिखायनो सिगांनिफ्राय बुंबाय थादोंमोन, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालाम, बन्द' खालाम होननानै बुंबाय थादों, थेवबाबो मानिया। बैफोरनो मेन कारना, बाखि जेबो गैया। आगोल गोदो बेफोरबायदि खारामोन रावबो। मेन कारना बेनो, उन्दै बैसोआव हाबा जागोन, कन्ट्रल गैया, जायजों मेजों बदनाम जागोन, खारलाबायगोन, जाथिखौ फानगोन, न'खरखौ फानगोन, लाजिनोबो रोङा निला सैमा सांसुनिया बायसा। आं जोङोलै, जाथिखौ अननो सोलों जाथिखौ। आरो हाबा जाखानाय किसुमान मानसि दोङो, धर्मनि बिखय, धोरोमखौ, धोरोमनि बिखय जेबो साना, साथि खाला सावा, आवाथि सावा, जेबो माने बिसोर धर्मनि माबाजोंनो सोमोन्दोआनो थाया। जाथियाव बेफोरबायदि जानाङा, मिथिबाय? जोंखाङो, आं बुङोसो, बेफोरबायदि जानो नाङा जोंनि समाजाव। आं भिडिअ लाबोआखैमोन, रागा जोंनानै आङो एद लाबो, रागा जोंनानै लाबोबाय। बेफोरबायदि जायो। बोरो आबोबनो, बहा थांखो आबोबालाय हो? आबोब बहानि आबोबमोनलै बियो? माबा बर' अनसाय आफाद, माबा आफाद, बिराद मस्थ' आफाद दंनो बर'फ्राव। बोरो घन्टा बिगुरनि आफाद, जेबोखौनो बुंनो हाया माथो दिनैबो। मा खैसाराव गोलैना दंजोबो नोंसोरलाय? सोरबा माबा बुङोबा बुं, आं जेबो लस गैया। अ आंनाबो तार जनायसो एसे ब्रेना, बुंखायो आङो। मा घन्टा खामखो आबोबा दिनै? सोरबा हामा मोनोबा मोन, मोजां मोनोबा मोन, बे माबा गैया। मा खामखो? ओरैनो नामाव आबोब आबोब आबोब, राजनितिकनि फानजानो जोबजाना दोनजादों जायजों मेजोंनो। बिराद मोजां मोजां बर'फोरनि गेजेराव आफाद दङ, अनसाय आफाद दङ, माबा आफाद दङ। बोरो बिराद रल लादोंमोन दसनलै माबायालाय आइजो अनसाय आफादाव हो, नामखौ बुंला बा। बोरो आमेरिका सामेरिका थांनानै बिराद बाथ्रा बुंहैदोंमोन, बोरो मा जाखो? सेस बरबाद। नोंसोरबायदिया आफादखौ सालायो, मोजाङै सालाय, रावखौबो जेबोखौनो बुंला, माबो गैला। बर'फ्रा माबा बिमा बिफा गाइड गैयि बायदिसो जानो हमबाय, गारजेन गैयि बायदिसो जानानै थाबाय। बिजाबो खोनायो खारनाय, बिजाबो खोनायो खारनाय, गाबोनबो आरो सोरजोंबा बदनाम जानाय खोनागोन, मायावबा खारनाय खोनागोन, गाबोन हारियाना, गुजरात, माबा माबि दिल्ली खोनाबाय थायो।